बेनारा माबालाय आदा बे गाहायाव होनाय नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय मोनथाम नाम्बार होनाय दंखायो एडमिशन अफ हेलो एवरीवन खुलुमबाय एंड वेलकम बैक टू माय चैनल लोगोफोर नैबे आंनि दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर दिनैनि भिडिअखौहाय नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल होनना मिथिखाबाय स' येस नंगौ जोङो दायो थांगासिनो बेनार लगायनो बेनिफ्राय सानबायखि नोंथांमोननि थाखाय एसेब्लाबो हेल्पफुल जागोन बे भिडिअआ जायनि खारनाव बे भिडिअखौ बानायनाय जाबाय जाय बिथांमोनहा गोसो गुदुं जानानै दङ जे निउ एडमिशननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां स' नोंथांमोनहा सोरबाफोर जुदि खबर लानो गोसोब्ला जेनाखि बेनाराव होनाय कन्टेक्ट नाम्बार मोनथाम दं बेयावहाय नोंथांमोनहा सुलाद लानो हागोन आरो सोंहरनो हागोन बेनो ओमफ्राय हानायखिनिखौ नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय बे भिडिअखौहाय जाहाथे स्प्रेड जायो गोसारो आरो माखासे मानसिफोराबो मिथियो स' बेखौनो आङो खावलायबाय अब्ला नालाबाय थादो भिडिअखौ नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडब्ला बेनि नैबाय मोनसे दोदों जोङो हनै नैलाय बेयाव मोनसे दोदों बे बाजारनि मुङा बुंथ'ला जांगिला बाजार दा जों थांसिगोन मंगला जरा बे जांगिला बाजारनि सोसासामा दे mana ya udah nusuk lagau मोनाबाय नै मोनाबाबो फुरा थांगासिनो जोङो हावरि जरा नांबावलानो हनै आखायाबो आयौ फैबाय मोनाजासिम नै जोङो गोजांबाय ना सारमोन मंगला जरा बाजारनि नैबे फुरानाखौ बोखानोसै जों फुरानानि जायगायाव निउ गोदान दे दिनाव खेमसे बारावहाय बेनाराबो नै मोननै ल'खासै दे बोखादो फुरानाखौ बोखाबाय नै बैयो बुफायद' देलाय बेनारा माबालाय आदा बे गाहायाव होनाय नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय मोनथाम नाम्बार होनाय दंखायो एडमिशन अफ बहाबा जिरागोन नों हां खनसेनो दोबाय सारखौ बेना हां लायै दोबाय नालाय ayo.
हाबलायलायो गासिबो नै माथो देबबायसो देबखानायमोन गाजा ए हाबायना ओइ नुफा जाबायलै चलो बे नाम्बार मोनथामाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय नै फुरा मोनाबाय बंसुराव दोलायबाय नै जों दा बंसुरा ब्रह्म मन्दिर नै बियो सेसा फानिनि आइदै सौसुलाबायबायसो दहाय खेब मोनाखैमोन दा थांफिनसिगोन जोङो थ' नै जोङो दायो सफैबाय स्कुलाव सफैफिनबाय सफैनाय लोगो लोगो गोजांबायना बयबो अरावहाय नै बासा लाखाबाय औ सफैबाय दे सुखोजोब्बाय बयबो अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय नोंथांमोना जेसे हायो मा होनो भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे बयबो नुयो ओमफ्राय निउ एडमिसनाथ' नोङो स्टार्ट जाखासिगोन माबानिफ्राय 10 फेब्रुवारिनिफ्राय स' नोंथांमोना जाय एडमिसन लाफैनो कन्टेक्ट खालामबानो जाबाय माबायाव दंखायो बेनारनि गाहायाव नाम्बार मोनथाम दङ बेयावहाय नोंसोर कन्टेक्ट खालामबानो जाबाय हानायखिनिखौहाय भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय अब्ला बेखिनियाव दोनथ'नोसै स' नेक्स्ट गोदान भिडिअ थाबै लोगो मोनगोन बाय बाय